गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासि हरग्रोबाय आरो लोगोसेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द। दिनै आङो फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोननो आं बबे जायगायाव मा मायथाइनिफ्राय जब मावबोखौ आं बेखौसो नोंथांमोननो खोन्थानायदो। आरो बेनि आगोलावनो आङो दाखालिबावै मोनसे भिडिअ होदोंमोन फंबायमोननो मोजां मोनलायनायजों माने गोसो थोरायजों गारजानानै गावखौनो माबायदि बासायनो हागोन नंगौना नङा बेनि सायाव आं भिडिअ होदोंमोन। आं मालाबाबो सानाखैमोन दि बे भिडिअआव एसेबां कमेन्ट फैगोन, एसेबां फंबायमोना गारजानानै एसेबां मानसि दुखुआव दङ आरो बिनानावमोनाबो एसेबां गारलायनानै माने बिनानावमोनाबो दुखुआव दङ। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेबां मोजां कमेन्ट हरदों, बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव गासै आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन मोजां मोनलायनानै गारजानानै दुखुआव दङ नंगौना नङा, बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द। बेनिफ्राय आं दा नेक्स्ट भिडिअ मा बानायगोन, बे भिडिअ सासे गथ' फिसाया कमेन्ट हरदों, आदा उन्दै समाव गोसो थोलायनानै माने उन्दै समाव गोसो थोलायोब्ला फरायफुनाय समाव गोसो थोलायोब्ला लाइफआव साक्सेस जायोना जाया होनना आंनाव कुइसन खालामदों। आं नेक्स्ट भिडिअखौ बेनि सायाव बानायगोन, माने गोबां इम्परटेन्ट जागोन बे भिडिअआ आंनि उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय आरोना। बे भिडिअआव सोरबा सिख्लानि आरो सोरबा सेंग्रानि नङा, गासैनि थाखायबो समान जागोन, उन्दै बैसोनि थाखाय। आरो आं बेखौनो बुंगोन आरो दिनै मा बुङोमोन फंबाय बिनानावमोन, मानि आगोलाव जित दं, माने देरहानाया मानि आगोलाव दङ दे बुं, नोंसोरनो बुं मा खामानिनि आगोलाव देरहानाय दङ। नोंसोर खोनायोना हिन्दी डायलग खोनायोना खोनायासै आं बुंलायला, उमुगनि आगोलाव जित हे ओरै होनना बुङो नंगौना नङा, आं बुंलायला, नोंसोरनो गोसोआव सानना ला, दर के आगे जित हे होनना बुंना। थांनो हो जाने दो हा, सोरबा सिख्लाया बयफ्रेन्डखौ गारदों, बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्डखौ गारदों, जाने दो। आरो आं बेखौनो बुंगोन, दर के आगे जित हे होनना बुङो ना, नंगौना नङा। जोंनो मोजां खामानि मावनानै देरहानायखौसो नांगौ सिगांथिं, नाथाय गाज्रि खामानि मावनानै सिगांथिं देरहानायखौ जोंनो नाङा। सिंजों खामानिया आलादा आरो देखायनायाव आलादा, जोंनो बेखौ नाङा, बेनि जितखौ आंनो नाङा नंगौना नङा फंबायमोन आरो बिनानावमोन। बयफ्रेन्डआ गारदों, गाज्रि खामानि मावनानै देरहानाय खिन्थिदों, नाङा जोंनो बेखौ, मोजां खामानि मावनानै देरहानायखौसो जोंनो नांगौ नंगौना नङा। अब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। आरो आं फंसे बुंखानानै दोननोसै, गोसो थोलायनाय आरो मोजां मोनलायनायखौ जिउनि सानफौसो लोगो मोनोनो। अके, बुंला बेखौ नेक्स्ट भिडिअ, मोजां मोनलायनायखौ जिउनि सानफौसो लोगो मोनोनो। जिउनि सानफौ माबायदि लोगो मोनो बेखौ आं नोंथांमोननो बुजायनानै होगोन। अब्ला आं दा नोंथांमोननो खोन्थानोसै, आङो 2010आव आङो जब मोनदोंमोन। गोबां फंबायमोनानो सोङो, आदा नों माला जब मोननाय, बेसेबां बोसोर जाखो सोङो। अब्ला 2010आव आं जब मोनदोंमोन। 2010आव आं फार्स्टआवनो बबाव थांनाय, जोबोर समायना जायगा वेलिंटन, नोंसोर खोनादों ना मालाबा? वेलिंटन, नीलगिरि पाहार, उटी होनना बुङो, जोबोर समायना। बै चेन्नाइ एक्सप्रेस, बै साहापात बागान गेजेर मोसानाय जायगाया उटी, गासैबो मिथिगौ, ओरैबायदि समायना जायगा। सोरबा बेरायनो थांनोबा आरो ना, आं फार्स्टआवनो बेयाव उटीयाव 2010 तामिलनाडुआव कयम्बाटुरनिफ्राय थाङो, रेलवे स्टेसना कयम्बाटुर, एयारपर्टबो दङ कयम्बाटुर, बेनिफ्राय गोजौआव थाङो पाहारसायाव, जोबोर समायना जायगा। फार्स्टआवनो बेयाव जाबाय 2010। 2011आव गुजरातआव फैबाय। 2011आवनो गुजरातआव थानाय समाव राजस्थान। 2012आव फार्स्टआवनो दिल्लीयाव फैदो। दिल्लीयाव फैनानै जोङो दौलाकुंआव थादो। दौलाकुवायाव थानानै मा जाखो, 2012नि डिसेम्बराव आं साउथ आफ्रिका थांदों। 2012 डिसेम्बरनि 18आव आं साउथ आफ्रिका थांदों। बेनिफ्राय आङो 2013नि आगष्ट 12आव आङो साउथ आफ्रिकानिफ्राय दिल्ली फैफिनदों। 13नि आगष्टआव, 12आव थांनानै 13नि आगष्टआव, 13नि आगष्टआव न'आव फैनानै बबाव थांदो, 13नि सेप्तेम्बराव मणिपुर थांदों।
13 सेप्टेम्बराव मणिपुर थांनानै 14 15 16 मणिपुराव थानाय समावनो अरुणाचल मणिपुराव थानाय समावनो शिलं आङो 2016 आव मणिपुरनिफ्राय बबाव थांबावखो सिकिंद्राबाद आन्ध्र प्रदेशआव थांबावबाय आं ओमफ्राय 2016 निफ्राय सिकिंद्राबादाव थांबाय सिकिंद्राबादनिफ्रायनो राजस्थान सिकिंद्राबादनिफ्रायनो बेंगालर 2019 नि बबाव थांखो काश्मीर उरि 2019 आव आं उरि थांबाय उरि सेक्टर थांनानै 2019 20 21 मेआव आङो बबाव उरि सेक्टरनिफ्राय गदों 2 years बेनिफ्राय 2021 आव उरि सेक्टरनिफ्राय गनानै आं न'आव फैबाय न'आव फैनानै आरो आङो काश्मीरावनो नगाव मोननाय खाथि आलादा जायगा आं बेयाव थांबोनांदों 2021 सेप्टेम्बराव आङो नगामनिफ्राय न'आव फैदों 1 monthनि लिभनि थाखाय सेप्टेम्बर अक्ट'बर 2021 अक्ट'बर दाखालि बावै दा 2021 नि मा दा नभेम्बर अब्ला आङो दा 2021 नगामनिफ्राय फैनानै आं न'आव फैबाय आं दा न'आव फैनानै आं दा बबाव दङ 2021 आं दा बबाव दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाथ'ला आं बेखौ नोंथांमोननो एसे आगोलाव थांग'थो इउटुब लोगो फंबायमोनाबो सोङो आदा नों दा बबाव दङ नों जब मावगोन ना मावला आंनाव गोबां सोङो आरोना आदा नों जबनिफ्राय रिटायार जाबाय नामा ना नों जब गारबाय नामा सोरबाया होनो आंखौ गाज्रि मोनग्राफोरा सासे महन गयारि होननाय दोङो आंजों ओरैबायदि नांनो नागिरबाय थायो आंजों जाय नांनो नागिरबाय थाग्रा नोंथांमोना मिथिखायो खोमा आङो इउटुब कमेन्टआव नाम लानानै बेनि अपोजिटआव भिडिअ बानायनो गोनांबा आं माबायदि रायखायो मिथिखागौ खोमा सासे मानसि आंजों रायजानानै फार्स्ट टाइमाव आंजों सासे मानसि रायजादोंमोन एसे गिदिरमोन मानसिया बे आं नाम लानानै रायनाय दिननिफ्राय बे मानसिया मा जाखो दिनैसिम आंनि इउटुब कमेन्टआव कमेन्ट हरनो हाला ओमफ्राय आंखौ गुबुननि भिडिअ नुयोब्ला गुबुननि इउटुबाव थांना रायहैयो सानसेखौ दुलावरेबावगोन आं बे बुंहरलायो आंखौ जेमसा आंनि नामाव भिडिअ बानायदेरनो लाजिदो माने बे आरो बे मानसिखौ आं मोन्दोंमोनबो हिनजाव बेनि गथ' दोङो बे मानसिखौ आङो मोनबायमोनबो थारमाने सासे मानसिया आंनि डिटेल्स हरजोब्बायमोन नैबे मानसिया बेनोमोन आरो गथ'आ बेनोमोन नोंखौ जाय गाज्रि बाथ्रा बुंदों होनना आं बेखौनो बुंखागोन आं जाय उन्दै फंबाय बिनानावमोनखौ माबा मोनसे मोजां बाथ्रा बुजायनो थांनायाव नंना नङा मोजां बाथ्रा बुजायनो थांनायाव आंखौ गाज्रि बाथ्रा बुङोब्ला आं बे मानसिखौ मा होननानै रायगोन मिथिबायना माबायदि रायगोन मिथिबाय फंबायमोन बेनिखायनो सासे दा महन गयारि होननाय मोनफ्रोमबो इउटुब भिडिअआव मानसियाबो हेन्डसाम ससमा लालायनाय मास्क गानलायनाय आरोना बेनि मोनफ्रोमबो आंनि इउटुबाव कमेन्ट हरनायखौ आं स्क्रिनशट खालामै दोनदो आं माब्लाबा बेखौ रायनांगौ जायोब्ला ओरैबायदि गाज्रि भाषाजों इउज खालामखागोन मानो होनोब्ला आं गाज्रि बुस्थु देखायोब्ला बा आं गाज्रि मायबा देहायारि सिमावनानै देखायनानै भिडिअ बानायनो सानदोंबा नंना नङा हा आं गाज्रिथ' भिडिअ बानायनो थाखाय आं फंबाय बिनानावमोनखौ बुजायनायावनो आंखौ गाज्रि बुंग्राखौ ना आं मालाबाबो गारा आरो एसेबां नोंसोर आंखौ गाज्रि बुंनोब्ला फेस टु फेस फै आं सानफ्रोमबो गिदिङो गामियाव न'आव आङो हाफ पेन्ट गाननानै गिदिंथिंबाय थायो नंना नङा आंखौ लोगो हम बुं सों कुइसन खालाम भिडिअ बानायना हगारना हो फेस टु फेस फै मा सोंनो बेसो अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि गासै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द